तो हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ दा फाइनालि एसएससि निफ्राय गोदान अफिसियेल नटिस ओंखारदों बेयाव जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन जिडि कनस्टेबल दङ एमटिएस दिल्ली पुलिस बेनिफ्राय एसआइबो दङ ड्राइभारबो दङ अके दा जों बेयाव गासैबो डिटेल्सखौ नायगोन मोनसे लेटेस्ट नटिस जेराव दंमोन भेकेन्सिया 70,000 दा नोंथांमोननि एग्जामा फैगासिनो दङ गोदान डेट ओंखारबाय स' नोंथांमोना फार्स्टआव अनलाइन खालामनानै एग्जाम होनांसिगोन आरो एग्जाम जोबनाय लोगो लोगो गाव गावबागाव प्रसेसजों नोंथांमोननो साख्रि गनाय जागोन एसएससिनि आन्दाराव दा लोगोसे आसाम पुलिसनि भाइभा टेस्टखौ मोजां होदो जेराव नाम्बार 5 दङ स' बेखौ लायोब्ला नोंथांमोननि लिस्टआ फैनायनि चान्सआ दङ फाइन जों फैबाय अफिसियेल साइडआव स' अफिसियेल साइडआव फैयोब्ला जों बेयाव नायगोन एसएससि जिडि कनस्टेबलनि माखासे लेटेस्ट आपडेट बेनिफ्राय नोंथांमोना हौवाफोर हिन्जावफोर गासैबो अनलाइन खालामनो हाथारसिगोन बे 6 जुलाइनि आपडेटआव नोंथांमोना रिभाइस मोनसे नटिस मोनदों बेयाव क्लिक खालामनांगोन एन्ड क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव माखासे डिटेल्स दङ एग्जामनि सोमोन्दै दा बेखौ नायनोब्ला नोंथांमोना फार्स्टआव नायनो हागोन बेनो जाबाय नाम्बार 14 सिरियल नाम्बाराव स' नाम्बार 14 सिरियल नाम्बार दङ एसएससि जिडि कनस्टेबल एग्जामा जागोन मार्चआवनो जागोन एन्ड एप्लाइ जागोन डिसेम्बरावनो जागोन डिसेम्बर 10 जानाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हासिगोन आरो एग्जामा मार्च एप्रिलाव जागोन आरो एमटिएसआ नोंथांमोननिया जागोन एप्लाइआ जानुवारि 25 एग्जामा जागोन एप्रिल मेआवनो बेनिफ्राय नोंथांमोननि आरोबाव दंबावो बेनो जाबाय कनस्टेबल नोंथांमोना दिल्ली पुलिसाव कनस्टेबलाव थ' नोंथांमोना मार्चनि एप्लाइ खालामनो हागोन 2आव बेनिफ्राय एग्जामा एप्रिल मे दा एप्रिल मेआव गोबां एग्जाम जागोन नोंथांमोना जायफ्रा क्वालिफिकेसना गोरोबो गासैयावबो एप्लाइ खालामनो हागोन नाथाय एग्जामनि टाइमिंआ चेन्ज जागोन बा सेम डेआव जानाय नङा स' नोंथांमोना चान्सखौ मोनगोन आरो बेनिफ्राय आरो गोबां रोखोमनि बेयाव एग्जाम जानो गोनां दङ जेरै एसआइबो दङ ड्राइभार दङ बेनिफ्राय हेड कनस्टेबल दङ स' बेखौ नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै नायजोब गासैबो एग्जाम डेट ओंखारखाबाय एप्लाइ डेट ओंखारबाय हौवाफोर हिन्जावफोर गासैबो नोंथांमोना जायफ्रा इलिजिबोल जायो 10 पासनिफ्राय लानानै आप टु डिग्रि लेभेलसिम नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन दा हमना ला नोंथांमोननिया माखासे एप्लाइ सोलिखांबाय आरो खायसे एग्जामबो जागासिनो दङ दा बेफोरखौ गासैखौबो लानानै 70,000 भेकेन्सिस दङ बेयावनो बांसिन थागोन जिडि कनस्टेबल अके जिडि कनस्टेबलाव गैयाबाबो 40,000नि बारा थागोन स' नोंथांमोना 50,000नि खाथियाव भेकेन्सि मोननो हागौ आरो जेब्ला भेकेन्सिया डिक्लेयार जागोन अब्ला नोंथांमोना लेटेस्ट भिडिअ खालामगोन जाहाथे बयबो नोंथांमोना मिथिनो हायो आरो एप्लाइखौ खालामनानै लानो हायो थ' बिनिफ्राय आसाम पुलिसनि भाइभा टेस्टखौ मोजां होदो नोंथांमोना माखासे नलेज थानांगोन जेरै लकेल एसपि डिसि बा डिआइजि डिएसपिआ सोर आसाम पुलिसनिया लकेलनिया बा डिजिपिआ सोर हेड डिजिपिआ सोर बा हेडआ सोर नोंथांमोना बेखौ नायदो आरो माखासे पलिटिकेल लिडार्सफोरनि नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ नायबानो जाबाय एन्ड आउट नलेजखौ नोंथांमोना नाय जाहाथे भाइभा टेस्टआव सोंनाय लोगो लोगो नोंथांमोना पास खालामनो हायो नाथाय फार्स्टआव नोंथांमोना गाव गावनि इन्ट्र'खौ होग्रोनांगौ जायो भाइभा टेस्टआव हाबनाय लोगो लोगो बेखौ नोंथांमोना गोसोआव लादो आरो बिनि बागै गोदान भिडिअ फैगासिनो दङ भाइभा टेस्टखौ पास खालामनाय जाहाथे नोंथांमोना हेल्प जायो